जे मुक्त सदर गामि जे बेलबारिगो जे दिपु देबरमा थांगै जे आ जागायाव लांमा चमानि मंगल देबरमानि जे बाउंड्री बिसिंगो जे थैमानि बो जे नुखा आबो जे कक सामानि नों ताम कक सानाय कक फिरमो मंगल देबरमा कक सामानि बेबांनो ताताल बिनमो कासिबानो जायाबो साका ताइसा फाइके हंगा हंके बनो बुथारिपा नमानो जेसेबानो ख्लाइमानो हनै बो कक सिलजावै साजाक अब कुबुइ कुबुइनो बखलाइके आमहाय जे आगिरावगोत वाइसा वाइनि बिचार खायै माने रेहाय खाजाकनि खोनागो बिनि खुबो जे बो ससियेल मीडियाव भाइराल खाजाक बिनि कक बता कोइथन दंगो माने बो वाइसा वाइनि याकार जाकनि खोनागो ताइ वाइसा नेक्स्ट टाइम फाइकिया हंके बनो क्राक माजार जाकनाय हनि कक सामानि नोंखौ कक नले कुबुइ दा नों खाकाबो ओ कक कुबुइनो हनै आं खाकाखा मंगल देबरमा जे अब हाइके सामानि कुबुइ कुबुइनो हनै खाकाव आं कुबुइखिनो खलाइकेबो नोंखौ बोलो कक साइतंगो माने आं नुगिया आं खाया बो आं साइमेयानो ससियेल मीडियाव भाइराल खाइतंगो बहाबो ताताल सावो बिनि नगो ओ मांको थैमानै देबो साइमे आं ना ककलाय आबो बजेस के पानो साइमानो बिनो कक जों सामान जे ककबो कुबुइ बिन बेबां न कक सामानि ताताल नोंखौ जे रिना देबरमाले साइतंगोखा बो फुङा चिरि चिरि बिनि दम हामले फुले पहायको तोतरा रो पुंजाक नुगो हनै खोनाव आबले बो बाहायको दिना देबरमा बो निजि से फुंगो तोतरा खेर खेर ओंगै दंफुरु बमो खांरक ताङै नायख्या तोतरा रक ताङै नायख्या नैसाव ओ खेर खेर ओं दंफुरु बो ताङै हस्पिटालाव तलाइनिया केबनो कुनु फानो साया ओं दिना देबरमा बो ताताल बनो जेस के पानो शास्ति रनानि फासि वादार रनानि खायने नांनाय आं बनानै तंनानै आं खनदिनो सायो दाउथे आं बावना साका बरफ फैयै बरफ सोंगो फार्स्ट टाइम सिमानो सोंगाङो आं साका आव आगि तंमानि तंमो तो आं गसिका आगे पारान बरफ बिसा आसार खायै सोखागै रेखा एके बोरैनो साका नंगौ बायताय लास्ट टाइम तामालाय दि एके सोलानो साका नंताय तामालाय दि और उता फायदि बोरैबता थाङि चलाबता थाङि आंनि साका सोखागै रेमान परे हेके तो ताइ फाइलिया बरफ फाइलिया आं मालाय मो नुगिया कुन सामो बुमा बु फाले भाइके बसाबती तमा भाइ साइमाना बा एके आमते बरफ संखे आं साइ अकाउनो आगे बंनो सालाया बै सोखाग्रे माने साइ रेखा गताबो तननो माने बरफ कक सिल साइतंग माने नरक न खाइकेना नरक न बुथारकना बुथारै नरक न बेरायतनखा आबा हेनि कक सिल साइतंग ताबो ससियल मीडियाव आं जुदि बुथारकाङो तो आं पायान जुगो ओ गाना खेतो दं ओ सेगुन बागान गाना दं बरं मासनो बुथारनानै बन मासा बुथारमाबो बरं नुगो ताव मासा बुथारि साम पान बुइनुगो आन बुयासो मु मोसां जाबाय रं नाय अमति बरं न आं पुरा तते अमति ख्लाइमाने कोन खम नरो जुबक दांजा खम तंजा लोकर नरो वानसम नाय